हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नाय। थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानैनो मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों। बयबो नायखाबाय जानो हागौ, थेवबो लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं आपडेट खालामनानै होफिनबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नांफैदो। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मामानि स्कुटि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। बेखायनो नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों नमिता आरो अनसुमा। बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों हिमानि आरो गोहोम। नैबे भिडिअनि प्रडिउसारानो जादों अमित लिवास हामिल्टन। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नायाखै, अब्ला नायनानै लादो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों NA प्रडाक्शन। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि नैबे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो। आरो नोंथांमोना बिथांमोननि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोननो थाखाय